खुलुमबाय लोगोफोर बयखौबो आंनि दिनैनि गोदान मोनसे भिडिअआव फिन खनसे बरायनाय जासिहरनाय थाबाय। आसा खालामो लोगोफोर नोंसोर आंनि दिनैनि ब्लगखौ नायनानै मोजां मोनगोन। दिनैहायनि आंनि ब्लगानो जाहैबाय लोगोफोर जोंहा दिनै आं बिजावजालिखौ आलासि जानो लेंहरदों आरोना लोगोफोर। बिनि थाखायनो दिनै आङो दा फिथा सावनानै लाग्रोनोसै। बेनि उनाव नायलांदो मा संनानै जाहोनाय जायो। थुदो नै दा लोगोफोर आङो फिथाखौ एसे एवखांबायानो। बेनिफ्राय आलासिया प्रेगनेन्ट नालाय बेखायनो फिथा देनाय जादों। लोगोफोर दिनै आङो बाहेरावनो अराव एवदों आरो फिथाखौ। सावखांबाय नै लोगोफोर फिथाखौ आङो दोननोसै। ओमफ्राय लोगोफोर आङो दा फिथाखौथ' सावखांबाय नालाय मैगंखौ लेमनानै लाग्रोनोसै आरोना। गासिबखौबो रेडिनो दा संबायल' थानोसै। मा मैगं लेमो नायदो। आङो दा नै खुमब्रा माबाना सायना लानोसै आरोना। खुमब्राजों हांसो बेदर, बेनिफ्राय दाउजों सबाय संगोन। नायलांबाय थादो लोगोफोर। आङो दा नै लेमग्रोना लानोसै दाननानै। इदि दानाहाय सेखायानो बोरैबाथार नै दानस'बाबो जायो र'। नायलांबाय दिनैहाय आङो मा संगोन लोगोफोर अननानै। आङो मैगंखौ सायखांबाय लोगोफोर। ओमफ्राय आलासिफोराबो मोनफैबाय। मोनफैनानै नै बिखिजाय जिरायनानै दङ दा। आलासिया नैबेनो लोगोफोर आंनिनो बिजावजालि जायो बाहागिफोरनि। जोंहा बिहावनि फंबायनि बिहामजो आरो बियो। नै लोगोफोर इखौ सबायजों संगोन आरो ना। सबायखौ रुनानै लादो नै इसोरो जानो होखायो। सबायखौ होना होनोसैहाय देरजाखाबाय। लोगोफोर ओंख्रिया मोनबाय दा। सबाय ओंख्रिया मार गोथाव जाखादों। लोगोफोर सबाय ओंख्रियाथ' मोनबाय। दाउजो सबाय संदोङो। ओमफ्राय नै आङो दा बाबुखौ माने हायाव गेलेनानै इमान लेथ्रा जानानै दंमोन इयो बुंनोनो नाङा। बेखायनो आङो माने बिखौ दा नै स्र' खालामनानै लाग्रोबाय। आरो हांसो बेदर संनो दङ। ओमफ्राय मैथाबो संदों आरो। आङो दा बिखौ देखायलांसै लोगोफोर नोंसोरनो एसे। नै लोगोफोर बाहेराव मैथाजों नाखौ जों एवदोङो। दहायनो एवदोङो। ओमफ्राय आङो दासो भिडिअ'आव खिन्थिनाय जादों आरोना। नै लोगोफोर बिखैजाय आरो हांसोखौ एवदोङो। हांसो गोजा भाजा एवगोन आरो। जेबो होआ बेयाव, आलुबो होआ, दिनै खुमब्राबो होआ। आं दिनैनि ब्लगखौ बेखिनियावनो फोजोबनाय जासिगोन लोगोफोर। जोबजासिम नायनायनि थाखाय बयनिसिमबो थेंक इउ स' माच।